खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ क'क्राझार जिल्लानि पुजाराम बसुमतारिया चेन्नाइआव गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला बिसमुरिनि सिङाव थानाय महनपुर गामिनि थागिबि पुजाराम बसुमतारिया बिसिजों लोगोसे फिसाज्ला आरो फिसाजोखौ माखासे नखर सामलायनायाव असुबिदा जानायलाय चेन्नाइनि मोनसे कम्पानियाव खामानि मावनो होनना थांदोंमोन। नाथाय खामानि मावबाय थानाय समावनो बे एखे कम्पानियाव खामानि मावग्रा सासे हिनजावसाजों मुलि दौजाना फुस्लायजादों आरो दा पुजाराम बिथांनि खर'आ एसे बावसोमनाय जादों होनना दुखुथिया बिसि रैसुमै बसुमतारिया फोरमायो। बिथां पुजाराम बसुमतारिखौ सोरबाफोर बबेबा नुसनोब्ला हमना दोननानै 9678145551 नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों। नैथियाव दङ बिटिसिनि बारग' इएम रबिन्द्र बाला बिश्वासआ इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। 27 नं नागरि जुलिनिफ्राय खेबनै देरहालांनानै मोनसे समाव इएम मोननो हानाय रबिन्द्र बाला बिश्वासआ गावनि गोबां हेफाजाबगिरिफोरखौ लानानै मैया इउपिपिएल दोलोआव हाबदों। तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव गुवाबारि हाथाइसालिनि लांगोनायाव मोनसे हाबनाय हाबाफारि मेल जानानै थाङो। रबिन्द्र बाला बिथाङा खमैबो 1000सो गावनि मददगिरिफोरखौ लाफानानै इउपिपिएल दोलोआव हाबदों। मख'नो गोनांदि बिटिआर इउपिपिएल दोलोआ सरकार दानायनि उननिफ्रायनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैनायखौ नुनो मोनगासिनो। थामथियाव दङ चिरां जिल्लायाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। चिरां जिल्लानि बिजनियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। चिरां जिल्लानि 1 नं बिष्णुपुराव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे जोखोम जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ 45 बोसोर बैसोनि रतन दास आरो जोखोम जानाय सुबुंखौ 30 बोसोर बैसोनि दिलीप राजबंशी होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला रतन दासआ मैया मोनाबिलि समाव हाथाइनिफ्राय न' फारसे फैफिननाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। ब्रैथियाव दङ प्रमद बर'आ सासे देहायारि बेंग्रा गथ'सानो हुइलचेयार अनसुंथाइ होदों। बावैसो सान सिगां बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ चिरां जिल्लानि बिजनि सुबाइस्वर नेहरू हाथाइसालिनि साखाथियाव लामायाव सासे देहायारि बेंग्रा गथ'साखौ लोगो मोनना बे गथ'सानि देहायारि हालोदखौ खौरां लानायजों लोगोसे अनसुंथाइ होदोंमोन। मैया फिन प्रमद बर' बिथाङा बे देहायारि बेंग्रा गथ'सानो गंसे हुइलचेयार अनसुंथाइ महरै होनानै सुबुंथिनि मावनो गोनां गुबै हाबा मावनाय नुनो मोनदों। बाथियाव दङ अरुणाचल प्रदेशआव चीनआ गायसनदों गोदान गामि। नसुंसे हादर चीनजों सानजा लादाखआव सिमना एना एनि सोलिबाय थानायनि गेजेराव अरुणाचल प्रदेशआव गंसे गोदान गामि गायसननायनि खौराङा सोराङाव फैदों। सेटेलाइटनि फट'आव नुनो मोननाय जादों दि चीनआ अरुणाचल प्रदेशआव गंसे गोदान गामि गायसनदों, जेराव खमैबो गं 101 न' दङ। मख'नो गोनांदि 2020 मायथाइयाव लानाय फट'फोरनि बागै जेब्ला एक्सपार्टफोरजों सावरायनाय जादोंमोन अब्ला बुंनाय जादों दि बे गामिखौ भारतनि सिमनानिफ्राय खमैबो 4.5 किल'मिटार सिङाव गायसननाय जादों आरो बियो भारतनि थाखाय गिनो गोनां होननानै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।